गिबियावनो आङो बे न'खरनिसिम निमाहा बिनाय थादों कारन जों फैनाया एसे लेट जादों किसु खामानिखौ एंगारनो हायैनि थाखाय जों दिनैसो फैनो हादों जाथायाथ' जालांबाय आरो जिउबो गोमालांबाय दा आं बेखौनो बुंनो नागिरो सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय आथिनि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया दिनै मोनसे न'खरा आसखान्दा जादों दा बिनिखायनो आं बुंनो नागिरो दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बियो रोदोमफिनो रोदोमफिनो नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा साजाया अनेक दं अनेक साजा दं मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों हाथियार मोन्दों होननानै पावार मोन्दों होननानै बिमान मोन्दों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन नङा होमबा दिनै पावार मोन्दों होननानै जुदि सोब समावबो गोरोन्थि मावनायफोरखौ सिलायनि गुलिजों जुदि फोजोबनो नागिरबा बे समाधान जानो हानाय नङा बेनिखायनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ खावलायगोन मोनसे काउन्सिलिं नांगौ मोनसे काउन्सिलिंनि गेजेरजों बबे एरियासिम जों थांनो मोना बबे रेड जन बबेसिम थांनानै फैफिननो हागोन बेफोरनि मोनसे मोजां काउन्सिलिं नांगौ होननानै आं सानदों नङा होमबा दा दिनै बेबायदि घटनाया जोंनि गेजेराव खनसे नङा खननै नङा गले गले जानायखौ जों नुनो मोनदों जुदि बिब्दि गले गले जाबाय थायोब्ला रायजोनि गोसोआ बायगोन रायजोनि गोसोआ जेब्ला बायगोन अब्ला नोंसोरबो दिनै मोजाङै थानो मोननाय नङा जेब्ला जिउनि बदलि जिउ होननाय मानसिया जेब्ला सानखांनाय फैगोन अब्ला जानाङि जाथायफोरा घटनाफ्राबो जोंनि गेजेराव जानो हागौ बेनिखायनो आं डिपार्टमेन्टनिसिम रिकुवेस्ट सेकेन्ड टाइम आरो जेन बेबायदि घटनाया जेन जाया अनेक साजा दं अनेक सरकारनि आयेन दं बे आयेनजों थां नाथाय बिदि जेन जाया बेखौ जों दिनै खावलायगोन आरो आं रायजोखौबो खावलायनो सानगोन जोंहा गामिनि मानसिफोर दङ मुरब्बिफोर दङ आदैमोन आदामोन आयंमोन जेराव थांनो नाङा होननानै जेब्ला मिथिगोन बेयाव दा थां नङा होमबा जेखौ बारनाङा होननानै सरकारनिफ्राय गोरा आयेन दं अननानै बेयाव जोंनि मानसियाबो थांनो नाङा नङा होमबा नंगौ जोंहा हाजोआ फाहाराव दंफां दाननाय लायनाय जानाय गोदोनिफ्राय दंबोयो बेखौ गारनो हायै मोनसे मालाबा जोंहा सिन्था सरसा जायो नाथाय बिनि गेजेरजोंनो जों माब्लाबा एसे आगानसे बारिनायाव जोंनि जिउआनो जुदि खहा जायोब्ला जों बिनिफ्राय मोनसे स्टेप बेक जों उनफिननानै जोङो साननो हानायबो जोंहा नांगोन नाथाय बारनायावनो जे नों सिलायनि गुलिजों गावनायनो सोरखौबा जिउनि सोरनिबा संसारखौ धंख' खालामनाय बेथ' जानो हाया बे जानो हाया दा बेनिखायनो खावलायदों जोंनिफ्राय जोङो मस्ट वेलकाम माबा खालामगोन आपिल खालामगोन बे न'खरा न्यायखौ मोननांगौ आरो जों नुनांगोन बे न्यायखौ थांना थानायाव बिथांनि न'खरा जेन बांद्राय उसुबिदायाव जेन गोग्लैया बिनि थाखाय सरकारा माबा नङा माबा मोनसे राहाखौ दिहुननानै बे न'खरनो होनांगौ बेखौ जों नोजोर होगोन मिथिबाय बेखौ जों नोजोर होगोन दा बेनिखाय आं खावलायदों दहाय बुंनाय बायदिनो न'खरा दुखु मोनबाय फिसा गथ' 5 इयार्सनि दङ नुबानो नों बोरैबा मोनगोन दा बेनिखाय जोंहा उफाय गैया जों बे न्यायखौ जोङो ग्रोब ग्रोब जों नागिरलांनांगोन आरो बेखौ सरकारखौ जोङो प्रेस खालामगोन सरकार जोङो खावलायगोन न्यायखौ मोननांगौ आरो जेसेबां हायो सरकारनिफ्राय जा सहायखौ बिथांमोना मोनोब्ला संसार दा जिथु बेसा गोथौ
मोनसे जुरिजेननाय संसार जाबाय बेहा रावबो गैला न'खराव बे जुरिजेननायाव जेन बिनि न'खर आरो फरियाला जेन खस्थ' मोना बेखौ जोङो नोजोर होनांगोन दा बेखायनो खावलायदों डिपार्टमेन्टखौ आङो बुंखाबाय जेन सेकेन्ड टाइम आरो बेबायदि गोरोन्थि मावनो नांला आरो जोंनि रायजो राजायाबो हजाग थानो थाखाय आं खावलायगोन क्षतिपुरननि बाथ्रा बुंगासिनो दङ बेखौ जोंहा डिपार्टमेन्ट दङ आरो लोगोसे जोंहा सरकार जिहेथु दा रुलिं दंबाय थायो सरकारनि सायाव माबा मोनसे माबा नङा बुंगोन जों दा मिडियायाव बुंला जोंबो सहाय खालामनो हानाय मालाबा सरकारनिफ्राय बे मोनसे दायित्वआ जोंनि सायावबो निस्सय फैगोन बेखौ जों सम बायदियै जों खालामलांगोन जोंहा दङ माबा मोनसे दङ सरकाराथ' हेल्प खालामखागोन जोंहा हाग्रामा महिलारि सारा निस्सय गोसोखांगोन जाबायदि नोंथांमोना नुगासिनो दङ बेबायदिनो निस्सय सहाय खालामबाय बा आरो खालामबावगोन बेखौ जोङो दा खोथा होनो हायो थेंक इउ